सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै वार्कार्स मिट जोंनि एबसुनि दख'रा इउनिट आरो जिल्ला ज' लोगो नांनानै मावथि फारिया मोनसे जथुम लादों। मोनफ्रोमबो आफादाव जोङो गेजेर गेजेर बेबायदि वार्कार्सफोरनि माखासे फिडबेक बिथांमोननि खामानि मावनाय आरो जोंनि आफादनि इन्टारनेल आरो एक्सटार्नेल आफाद मोनसे सामलायनाय आरो दैदेननायाव बिनि डिसिप्लिन अर्डारनि बाथ्रा बिनि जि जोंनि आइडियोल'जि प्रिन्सिपल बर' माहारिबादखौ लानानै हाबा मावनायनि बेलायाव आरो जोंनि जिफोर माने हाबाफारिफोर दङ बे हाबाफारिफोरनि सायाव जोङो माखासे इनफरमेसन होनो गोनां जि बाथ्राफोर दङ बेखौ जोङो दिनै गुवारै आरो गोथौयै सावरायबाय। गोबां दख'रानिफ्राय माखासे कुइसन दङमोन बे कुइसनफोरनि सायाव जोङो पर्यालोचना खालामदों आरो माखासे जोंनि मिशन क्वालिटी इडुकेशन बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज आरो जोंनि जिफोर माने एक्सन प्रग्रामफोर दङ बिनि सायाव गुवार आरो गोथौयै सावरायदों। दा बेखायनो माहारिबादखौ बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो हाबा मावदों। बर'नि हारिनि जातीयताबादनि सार्थआव एबसुआ सेल्फलेस भलुन्टारि जोङो खामानि मावबोदों आरो मावलांगोन बे जोंनि मट'। बड'फाया मास्टार रेस दानायनि बाथ्रा बुंदों, भाइब्रेन्ट बड' कमिउनिटिनि बाथ्रा बुंदों आरो जोंजों थाफानाय गोग्लैसोनाय हारि हारिसा बेखौ एखे लोगो जौगाखांनायनि थाखाय लिभ एन्ड लेट लिभनि मट' होनानै गालांदों आरो बेखौनो लानानै दिनै जोङो गुवार गोथौयै सावरायबाय। सनितपुर जिल्लायाव हा हुनि जेंना दङ, एफआरसिनि हा एन्टाइटेलमेन्ट होनाय दिनै ढेकियाजुलि समस्ति, गहपुर समस्ति, बिश्वनाथ समस्ति आरो माखासे समस्तिफोराव 4,000निबो बारा जोंनि न'खरफोरनो लेन्ड एन्टाइटेलमेन्ट होबाय। बियो एबसुनि दाबि, एबसुनि खावलायनाय आरो एकर्डआव लिरनाय बायदिनो सरकारा बेखौ दिनै मावगासिनो दङ। लोगोसेनो बिटिआर सरकारनि बेयाव मेजर रल दङ प्रमद बर' बिथां आरो आसाम सरकारखौ जोङो दाबि होदों, खावलायदों, बेबायदिनो बिथांमोना मावगासिनो दङ। नाथाय हग्राजुलिनि माखासे पार्टआव आरो सतियानि माखासे ओनसोलाव फ्राय ओनसोलावनो दिनै बे हा होनाय खामानिया माने कन्टिनिउ जायाखै। दा बेखौ लानानै जोङो आसाम सरकारनि गिबि मन्थ्रि लोगोसे जोंहा समस्ति वाइसनि जायफोर एमएलए दङ आरो जायफोर रेसपन्सिबल गार्जेन मन्थ्रि आरो एमएलएफोर दङ बिथांमोनजों जों डिसकास खालामगोन, डिसि बिथांजों डिसकास खालामगोन। बे दिनै नङा गाबोन पजिटिभ लामा ओंखारगोन आरो बेखौ जोङो कुनु कारनाव नागारा, कुनु कारनाव जों बेखौ कमप्रमाइस खालामा आरो बेखौ हानाय नंला आरो जानाय नंला होननानै जोङो फावसायनानै थानाय नङा। दा बेखायनो हा हुनि एन्टाइटेलमेन्टआ मेजर बेयाव इस्यु। सेकेन्ड इस्युआ जाबाय जे भेन्सार स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन, गोबां स्कुला थैलांबाय, गोबां टिचार रिटायार जालांबाय, गोबां स्टुडेन्टआ खमायलांबाय, स्कुला नेचारेलि डेड जानायनि लामायाव। दा बेखायनो 6.3नि आधाराव टाइमा बोसोरथाम थांबाय। सरकारखौ जों बुंदों जे नोंथांमोना खालामनोबा खालाम आरो खालायाबा खालाया होननानै खोथाखौ बुं। जोङो भारत सरकारनिसिम नोंथांमोननि सरकारनि जि मोनसे बे लेहेम मेटारखौ लानानै बा बिथांमोना स्कुल प्रभिन्सियेलाइजेसनखौ जे लेहेम खालामनो बेखौ लानानै जों दिल्लीयाव खोथाखौ बुंहैगोन होननानै बुंनायाव बिथांमोना दिनै बेखौ गोख्रैनो मावनाय जासिगोन होननानै जोंनो खोथा होदों। जोङो नेक्स्ट डिसकासनाव थाङोब्ला निस्सय बिथांमोना मा पलिसि लादों जों मिथिगोन। सरकारि स्कुलाव भेकेन्ट जानाय, रिटायार्ड जानाय आरो डेड पस्टआव गोदान टिचार होनांगौ, टेट एपइन्टमेन्ट होनांगौ, सरकारा होआखै। सिंगल टिचार, जिर' टिचार दङ। इजिएसआव पार्मानेन्ट टिचार गैया, स्टुडेन्ट खमायलांबाय। बर' मिडियामनि एलपि एमइ स्कुलाव गुबुन एसामिस मिडियामनि टिचार हरनाय, बे माखासे थासारिनि थाखाय दिनै सनितपुर जिल्लायाव स्कुलनि अबस्थाया जेरैबायदि मोजां जानांगौ बियो माने जोङो एडभान्टेजखौ मोननो हायाखै। जायनि थाखाय जोंनि गार्जेनफोरा बर' मिडियाम स्कुलाव गावनि गथ'खौ होगोन ना होआ बेखौ लानानै गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। नाथाय जोङो मोनसे बिश्वास होदों, जों मोनसे ट्रास्ट होदों जे बर' मिडियाम स्कुलाव माने राष्ट्रीय शिक्षा नीतिनि आधाराव, नेशनेल इडुकेसन पलिसिनि आधाराव मादार टां हम लेंगुवेज रिजनेल लेंगुवेजाव गावनि गथ'खौ क्लास 5, क्लास 8सिम फोरोंनो हायो। जायफोरा मिडियाम गैया मिडियाम खालामनानै, खिन्थु बर' मिडियामा 10सिम दंखायो, दिनै 12सिम जागोन। दा बेखायनो जोङो खावलायदों जे जोंनि बिमा राव, जोंनि सोलोंथाइ आरो एनरलमेन्ट केम्पेइन खालामदों आरो टिचार होनायनि थाखाय जों सरकारखौ नारसिनदों। सरकारा टिचार होनो थाखाय बाध्य आरो नङाबा आरटि एक्टनि आन्दाराव जों सरकारखौ आइननि भाबै जों कर्टआव काटगारायाव गसंनो थाखाय जोङो माने बाध्य जागोन। दा बे बाथ्राफोरखौ बाध्य आरो नङाबा आरटि एक्टनि आन्दाराव जों सरकारखौ आइननि भाबै जों कर्टआव
काटगारायाव गसंनो थाखाय जोङो माने बाध्य जागोन दा बे बाथ्राफोरखौ जोङो गोथौ आरो गुवारै दिनै सावरायबाय आरो जोंनि जि मावथि बिथांमोननो जोङो मरेल मटिभेसन आरो बिथांमोननो जिखिनि आफादारि कनस्टिटिउसनेल जिखिनि बाथ्रा बुंनांगौ आरो जोंनि आइडिय'लजि आरो प्रिन्सिपलखौ हमथानानै माहारि आरो समाजखौ जौगाहोनाय बर' हारिनि सेबा खालामनाय लोगोसेनो बर' फरायसा फरायसुलिखौ गोजौ लेभेलाव लांनांगौनि थाखाय गुन गोनां सोलोंथाइ होनांगौनि थाखाय जिखिनि जोंहा एक्टिभिटिफोर दङ बे कन्टिनिउ जागोन आरो जायफोर इस्यु दङ जि इस्युफोरखौ लानानै सरकारा जोंखौ मालाबा खस्थ' होनो नागिरो जि पलिसि नितिफोरा जोंनि हेंथा जायो जि पलिसि नितिया बर' हारिनि हेंथा जागोन जोङो एट एनि ममेन्ट बिनि थाखाय सोमावसारनो आन्दलन खालामनो धरना होनो थाखाय जोंनियाव खुनु टाइमनि प्रयोजन गैया जों जिकुनु टाइमावनो जिकुनु बेबायदि एक्टिभिटिखौ लानो थाखाय जोङो वी आर अलवेज रेडि बिटिआरनि सिमा जि सोसननाय जि कमिसन दङमोन बे कमिसननि गेजेरजों जिखिनि गामि सोसननांगौ बिनि प्रस्ताब बिनि प्रप'जेल बिनि गासैबो कमिसनाव रेडि दङ आरो बे बाथ्राखौ लानानै जों गोलाव सम सावरायबोबाय कमिसना माखासे टाइम टेबोल लादोंमोन बे टाइम टेबोलखौ बिथांमोना मोनबाय गासैबो नथि पत्र डाटा बिसोरनियाव दा मजुद दङ आरो जों बुंदों जे सरकारखौ गासैबो खामानिखौ गोख्रैनो मावनांगौ खारन टाइम लाइना 2024 दा बियो सरकारनि टाइम लाइन प्रधान मन्त्रियाबो बुंदों नखर मन्त्रियाबो बुंदों गिबि मन्त्रियाबो दंबावो साहानि फरेस्ट एरिया आरो खोलाहानि जोंहा माने रेभिनिउ एरिया बे गासैखौबो सोसननांगौनि थाखाय सरकारजों जोङो माने इमिडियेटलि जोङो बिथांमोननियाव अफिसियेल डिसकासननि थाखाय जोङो टाइम बिदों आरो बिथांमोना जोंजों सावरायगोन होननानै खोथा होदों जेलानो सावरायनाय जायो बिनि सायाव मोजां डिसिसन फैगोन होननानै जोंहा माने आसाबादि आरो बेखौनो लानानै जोङो खामानि मावगासिनो गोजोन्थों दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि फारिया जथुमा जादों आरो बेवहाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै मोन 12टा दख'रा दङ आरो बे दख'रानि भितराव गासैबो लानो हायाखैब्लाबो मोन 10 दख'राया बेवहाय बाहागो लादों आरो बेवहाय दख'रा हिसाबै दख'रानि बिबानगिरि बिथांमोना गासै आं मोनदांनायाव 200निबो बांसिन दख'रानि बिबानगिरि बिथांमोना बेवहाय बाहागो लादों आरो बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो बेवहाय बाहागो लादों आरो लोगोसेयैनो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो गाहाय नेहाथारि फनेन्द्र बसुमतारी बिथाङाबो बाहागो लादों लोगो आफादगिरि खोरोमदावारि बिथाङाबो बाहागो लादों आरो दिनैनि बे मावथि फारिया जि जथुमानि गेजेरजों बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि डिसिप्लिन माखासे बै बाथ्राफोरखौ जोङो मिथिनो गोनां दङ जायफ्रा गोदानै दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनो माहारिनि थांनाय थैनायनि बाथ्राफोरखौ रैखाथिनि बाथ्राफोरखौ नोजोर होनानै आरो माहारिखौ जोङो फैबाय थानाय समाव जोङो बुहुम दरबाराव जिदु बर' हिसाबै जुदि सिनायथि होनांगोनब्ला बेखौ जोङो माहारिखौ बबे लामाजों लांनांगोन बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ आलासि बिथांमोना बेवहाय बिबुंथि लाखिदों आरो बिबुंथिनि गेजेरजों आं आसा खालामदों दख'रानि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोनाबो बेवहाय बुजिदों आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान थासान्दियाव जाहाथे माखासे जोंनि डिसिप्लिनारि आफादारि जिखिनि नेम नितिफोर दङ जोंनि संबिधान मोनसे दङ बै संबिधाननि गेजेरजों जेन थांगोन आङो जिल्लानि आफादगिरि जानायजों लोगोसे दख'रानि बिबानगिरि बिथांमोनखौ आं बेखिनिखौ खावलायदों मैया फरेस्ट रुलार एक्ट 2006 बेनि आयेननि अधीननि गेजेरजों सनितपुर जिल्ला हिसाबै मैया गासै मोन 17टा एफआरसिनियाव 632टा माने न'खरनो जिहेतु हा होदों बेहाय आङो आसाम गभर्नमेन्टखौ आं साबायखर बावगोन मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम आरो लोगोसेनो आं बेहाय मान बावफानो सानदों जिहेतु ढेकियाजुलि समस्तिनि MLA अशोक सिंघाल लोगोसेनो बिथाङा आसामनि मिनिस्टार लोगोसे आं बेहाय साबायखर बावफानो सानदों जिहेतु नैयो मोनसे बिटिआर एकर्डनि मोनसे दफा बे दफा बायदियै दिनै बिटिआर एकर्डनि मोनसे दफाया मावजादों होननानै आङो सानना लादों आरो बिदिनो दिनै सेकेन्ड स्टेप मैया बयसो बेहाय होजादों बेनिखायनो आङो बेहायबो साबायखर बावनो सानदों दि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' गाहाय नेहाथारि फनेन्द्र बसुमतारी लोगोसे लोगो आफादगिरि खोरोमदावारि आं बिथांमोनखौ साबायखर बावगोन मानो होनना बुङोब्ला बे एफआरसिनि बाथ्राखौ लानानै जेलानोखि माने गभर्नमेन्टजों सावरायो अब्लानिया सनितपुर जिल्लानि जे हानि जि जेंना बे जेंनाया सावरायो आं बेनिखायनो गासैखौबो बेहाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै आङो
बिथांमोनखौ साबायखर बावो। जिहेतु बे एफआरसिनि जि हानि खामानि नोंथाङा जि सोंनाय बे ढेकियाजुलि समस्तियाव मावजानाय बे सेकेन्ड पेज मैया होदों गमामायैनो नंगौ सतिया समस्ति हिसाबै बेहाय दासिमबो नैबे गोदानै बेहाय होजायाखै बे नंगौ आं बेखायनो खावलायगोन जाहाथे जिहेतु सनितपुर जिल्लानि गेजेरावनो बहाबा सतिया समस्ति हिसाबै जुदि होजादोंब्ला ढेकियाजुलि गमामायैनो जुदि बेबायदि खननै गाहाम होयोब्ला आं बेहायनो खावलायनो सानगोन सतिया समस्तिनि मानगोनां MLA मानगोनां पद्म हाजरिका बिथांखौ खावलायगोन जाहाथे नैबे बिथांनि समस्तिनि ओनसोलाव जिखिनि एफआरसि गामिफोर दङ जाहाथे बै ओनसोलाव थानाय रायजो राजा बिथांमोनाबो जेन बे हा मोननायनिफ्राय बन्सित जानाङाथों खारन बै ओनसोलाव थानाय सुबुंफोरा डेभेलपमेन्ट साइडआव माखासे खामानि मावनो गोनां जायोब्ला हा हुनि गोनांथि जायो जेरैबायदि फरायसालिफोरा दिनैबो भेन्सार दङ हानि थाखाय दिनै सरकारि जायाखै बेबायदि माखासे आरो डेभेलपमेन्टनि खामानि माखासे थालांबाय थादों आं बेनिखायनो खावलायगोन सतिया समस्तिनि MLA मानगोनां पद्म हाजरिका बिथांखौबो जाहाथे बिथांनि समस्तियावबो जुदि खामानिया जायाखैब्ला बेखौ इनिसियेटिभ लानानै जेन खामानिखौ मोजाङै मावलाङो आं बेखौ सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै आं खावलायो।